आंनि YouTube चेनेल नायगिरि बयबो बर' रायजो राजानिसिम आंनि खुलुमनाय बावहरग्रोनाय जाबाय। दिनै आं भिडिअ बानायनायनि जाहोनानो जाबाय क'क्राझाराव गोदानै अपेनिं जानो गोनां केन्सार हस्पिटालनि लामा आरो बबे जायगायाव बे हस्पिटाला बेखौ आं बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो नागिरदों। गाबोन भारतनि हादर बेंगिरि मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा डिब्रुगड़ डिस्ट्रिक्टजों लोगोसे गासै 7टा केन्सार हस्पिटालखौ अपेनिं खालामगोन। बेनि गेजेराव जोंनि बर' रायजोनिनो गंसेल' क'क्राझार केन्सार हस्पिटालाबो गाबोन अपेनिं जासिगोन। बे क'क्राझार केन्सार हस्पिटालाव थांनायनि लामाजों लोगोसे हस्पिटाला बहाय दं बेखौ दिन्थिनो थाखायनो आं दिनै भिडिअखौ बानायदों। बे भिडिअखौ बानायनायजों लोगोसे आं बयबो बर' रायजो राजानिसिम खोन्थाहरनो नागिरदों दि क'क्राझारावबो जे गंसे केन्सार हस्पिटाल दं। बे बबे जायगायाव दं बेखौ देखायनो थाखाय दिनै आंनि नैबे हेलिकप्टार बोराइजों आवगायलांनोसै। नायलांबाय थादो बयबो रायजोफोर। बे रायजोफोर नायलांबाय थादो। आवगायलांसै। आवगायलांना स्कुटि बोराया थावबो गैया, थाव एसे सोलांसै। ओमफ्राय आं फारि फारि देखायलांसै बबे लामाजों हाबबा केन्सार हस्पिटालखौ मोनगोन। नायनानै एसे लामाया सहज जानायनि आं गिबियावनो नैबे जोंनि बर' रायजोनि राजथावनि BTC गेटनिफ्रायनो लाग्रोनाय जाबाय। आं बेनिफ्राय दिन्थिलांसै ओरै नैबे आंनि उनथिं। ओमफ्राय आं आवगायलांसै नै BTCआ ओरै दङ सानजाहा। बेनि उनाव आं आवगायलांसै नै बेनो BTC गेटआ। बेनिफ्राय ओरै आवगायलांसै आं। ओमफ्राय बे आवगायलांनानै ससे थांनानैनो बे जायगाखौ खोरोमथला होनो। बेनिफ्राय सोनाबजों हाबनाय लामाजोंनो केन्सार हस्पिटालाव थांनाय लामाया। दा नंखायनो बे ससेनिफ्राय लाखाबाय आं। बे जाबाय BTC जोंनि बर' राजथावनि बर' सेक्रेटारियेट। बेनिफ्राय आं स्टार्ट खालामबाय। ओमफ्राय एसे आवगायलांनानै आं लामाखौ दिन्थिनोसै। बे जाबाय BTC गेट। बेनिफ्राय आं ओरै आवगायलांसै। आवगायलांबा बै बाजारानो एसे आवगायाव बाजारानो खोरोमथला। बेनि उनाव सोनाबजों हाबनाय लामायानो गोदानै खुलिनो गोनां केन्सार हस्पिटालाव लांगोन। बिनिफ्राय एसेल' आवगायलांनांगौ नायदो गोजान थांनांगौ। ओमफ्राय बे हाबनाय लामाखौ दिन्थिलांसै आं। बेनो जाबाय केन्सार हस्पिटालाव थांनाय मेन लामा। आं दा साहानिफ्राय खोलाहा थांगासिनो दं। ओमफ्राय नै बाजाराथ' मोनफैबायानो। बेनि नै आगदाथिं हाबनोसै आं। आगदाथिं हाबबानो बेनो नैबे थांबाय मेन क'क्राझार टाउन। ओमफ्राय नैबे सोनाबजों हाबनाय लामायानो नैबे लामाया। बेनि लामाया आं बेथिं हाबनोसै दा। बेनो लामाया आवगायलांसै सोनाबजों। बेजों थांनानै डाइरेक्ट गामि मोनब्रै बारनाय लोगो लोगो मोनहैगोन आरो। बेनो जाबाय खोरोमथला। आं BTC सेक्रेटारियेटनिफ्राय फैनानै नैबे आगदाथिं हाबबाय दा। ओमफ्राय दा जि लामाजों थांबा केन्सार हस्पिटालखौ मोनहैगोन बे लामाजों आवगायलांसै। आंनि उनाव दं नैबे मेन रड JD रड। साहानिफ्राय खोलाहा थांनाय कारिगाव टु क'क्राझार। आं दा नैबे खोरोमथलानिफ्राय केन्सार हस्पिटालाव हाबलांनोसै। आवगायलांनानै मोनसे पइन्ट दं। बे पइन्टआ अबेहाय थाङोबा आं बेखौबो देखायलांगोन। दानिया फैयै फैयै फैनानै आं दिमालगाव पइन्ट मोनबाय। दिमालगाव सक थारमाने दिमालगावआवहाय बाजार मोनसे फिसा जायो। बेनि आगदाथिं थांगोन केन्सार हस्पिटाला। नैबे सिदा थांबा पुलिस रिजार्भ। ओमफ्राय नैबे आगसिनि लामाखौ आं एबार खोन्थानोसै। नाथाय मेन लामाया थांनांगौआ जोंना नैबेसो आगदाथिंसो। नैबे दिमालगावनिफ्राय राइट बेखौ थांबा थांनानै स्कुल गंसे मोनगोन ब्रह्म टेक्न'। ओमफ्राय जानागावनिफ्राय मासफरानि उनाव बैसोरगाव मोनगोन। आं फैनानै दा मोनबाय नैबे जाबाय दिमालगावनि पइन्ट। बे पइन्टनिफ्राय आगदाथिं थांबा मोनगोन केन्सार हस्पिटाल थांनाय लामा बे आगदाथिं ना। ओमफ्राय आंनि आगसिथिं दं दा लामा मोनसे। बे जाबाय गौरां पार्क मोनहैगोन। आं बे गौरांनि लामाखौ दिन्थिगोनसै। ओमफ्राय सिदा थांनो नाङा आगदा राइट साइडआव। आं दा नैबे आगसिजों हाबलांसै। आं मेन लामाजों थाङालासिनो मेन लामाया थाबाय ओरै आगदाथिं नैबे राइट साइडजों। ओमफ्राय सिदा थांनाया पुलिस रिजार्भ। ओमफ्राय नैबे आगखिजों बे आगखिनि लामाखौ दिन्थिगोनसै आवगाय। आगसिथिं फैबाय बे थांगोन। आं दिमालगावनिफ्राय आगसिथिं फैनाय कारना बेनो जेनेबा बेजोंबो मोनसे कानेक्टिं रड। बेजोंबो मोनसे जायगा गौरां पार्क मोनहैयो। ओमफ्राय बे लामाजोंनो फैबाबो बे मेडिकेल कलेजखौ मोनगोन। दा नंखायनो बेनि थाखाय आवगायलांबाय आं। बिदिनो बे एसे आगदाजों थांबा गौरां पार्क मोनगोन। गौरां पार्क बेजोंनो हयथ' दतमा गसाइगाव
बेफोर मानसिया बेजोंनो नैबे हाबोबा नैबे डाइरेक्ट रडजों हाबलांनो हागोन नैबे गौरां पार्क थांग्रा ओमफ्राय नैबे क'क्राझार आं बेखौ गिदिंनानै देखायनोसै दानिया नैबे लामाया जाबाय दतमा थांग्रा गौरां पार्क मोनहैग्रा बेनो ओमफ्राय नैबे आखिया जाबाय क'क्राझार शान्तिनगरसिम ओमफ्राय बेनिफ्राय ओरै गिदिंनानै नैबे दिमालगाव बेजों हाबबानो रडखौ मोनगोन बे रडखौ आं ससे देखायलांसै बे जाबाय दहाय आं जि पइन्टआव दिमालगाव पइन्टआव बे पइन्टनिफ्राय साहा डाइरेक्ट दावखोबानो केन्सार हस्पिटालखौ मोनहैसिगोन नायलांबाय थादो आं बे पइन्टखौ दिन्थिफिनसै ओमफ्राय डाइरेक्ट थांसै जोङो केन्सार हस्पिटालाव थांनाय लामानि उनाव आं दा गौरां पार्कनिफ्राय हाबबोनाय लामाखौ देखायबाय गौरां पार्कनिफ्राय डाइरेक्ट ओरै फैनानै दिमालगाव सक नैबे दिमालगाव सकनिफ्राय आं खोन्थासै लामाखौ दिमालगाव सका फैफिनबाय नै आं दा आंनि उनथिं दं गौरां पार्कनिफ्राय हाबबोनाय लामा आं दहाय फैदोंमोन ओरै नैबे दिमालगाव रड बे दिमालगाव रडनिफ्राय आं आगसिथिं हाबदोंमोन गौरां पार्क रड बेनि उनाव नैबे आगदाथिं थांबाय डाइरेक्ट केन्सार हस्पिटाल नैबे ओरै आगसिथिं दङ रिजार्भ थांनाया आं दहायनि दिमालगाव पइन्ट खोन्थानाया आं दा बेनिफ्राय आवगायलांसै बेनि उनाव मोनसे स्कुल मोनगोन बे ब्रह्म टेक्न' स्कुल ओमफ्राय बेनि उनाव गामि दं जानागाव ओमफ्राय मोनसे हारसा गामि मोनगोन बिबारा बेनि उन मोनगोन बैसोरगाव बे बैसोरगावआवनो दं जोंनि केन्सार हस्पिटाला गोदानै खुलिनाया दाना आवगायलांसै नैबे दिमालगाव सकनिफ्राय डाइरेक्ट आवगायलांबाय बे लामाया सिदा लामायानो थांबाय आंनि उनथिं दङमोन गौरां पार्कनिफ्राय हाबबोनाय ओमफ्राय दिमालगावनिफ्राय हाबबोनाय मोननै लामा कानेक्ट जादों बाहाय ओमफ्राय नैबे दा थांबाय डाइरेक्ट जोङो बैसोरगाव केन्सार हस्पिटालाव सहैसिगोन आवगायाव गामिफोरखौ मोनलांगोन गामिफोरखौ देखायबाय थाला आं पइन्टफोरखौ होलांसै बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय दे उनाव स्कुलाव थांबाय ब्रह्म टेक्न' नैबे जानागाव प्लेग्राउन्ड बल गेलेग्रा फोथार नैबे आवगायलांबाय थाबाय आं नैबे बर' गामि बे बर' गामिखौ बारखांनाय लोगो लोगो दखरसे हारसा गामि मोनगोन बे हारसा गामिखौ बारनाय उनाव जि गामिखौ मोनगोन बर' गामि बेनो जाबाय बैसोरगाव बे बैसोरगावआनो दं बर' गामिखौ बारबोनाय उनाव मासपारा होनो जोंनि बाजार मोनफैबाय बे बाजारखौ मोननाय उनाव बे जायगाखौ बारनाय लोगो लोगो बर' गामि मोनगोन जि बर' गामियावनो गोलैगोन बे गामि जाबाय बैसोरगाव बे बैसोरगावआवनो केन्सार हस्पिटाला गोलैगोन नै आं हारसाफोरनिखौ बारबाय दा बोथोराबो गाज्रि गैया बावलायलायबाय आं स्कुटियाव थाव खनसेनो बावबाय दा स्कुटियावल' खाराबानो जारला जासिगोन बोथोराबो जाबनाय हास्लाब हास्लाब बानायनाय जाबाय बे हारसा गामिखौ बारनोसै नै बर' गामि मोनबायानोसै फैनानै बैसोरगाव जायगाखौ मोननायसैनो नैबे सिदा थांनाय लामाजों थाङालासिनो नैबे आगसिथिं हाबबाय बे लामाजोंनो एसे आवगायलांबानो बे ओमफ्राय केन्सार हस्पिटाल मोनसै फाइनेलि सफैबाय फैनानै मेडिकेल कलेजनि स्टार्टिं मोनफैबाय नै बैसोरगाव दखान बाजार बाहाय दं बे मेडिकेला नै बिथिं दं गोदानै लुबाय थानाय मेडिकेल कलेजआ बेजों लोगोसे बे लामाया नै बिथिं मेडिकेल कलेज थाङै थांनानै ओमफ्राय आं मेडिकेल कलेज नुगासिनो दं बे लामायानो फैनानै एबार मोननोसै नै दै सारदों माथो गाबोन गोबां थाखाय बे आं बे सिदा लामाखौ देखायग्रोगोन सिदा जों थांबानो अबेहाय ओंखारहैगोन ओमफ्राय नैबे फैनानै मेन पइन्टआव सफैबाय बेनि आगसिजों बे आगसिजों हाबगोन हस्पिटाला बिथिं दं केन्सार हस्पिटाला नाथाय आं बिथिं हाबथ'ला केन्सार हस्पिटाला बाहाय सफैबायानोसै आं मेन मोनसे लामाखौ देखायबावनोसै नैबे लामाजों आवगायलांसै बे लामाजों हाबफैनो हागोन फैनानै केन्सार हस्पिटाल पइन्टआ सफैबायानो बे आगसिथिं देखायहरनायावनो केन्सार हस्पिटाल ओमफ्राय आं दा आवगायलांसै बे लामाया अबेहाय ओंखारहैयो आंनि उनाव थाबाय हस्पिटाला ओमफ्राय नैबे दिमारगावनिफ्राय ओंखारलांनाय लामा बे अबेहाय ओंखारलाङो बे लामाखौ देखायनोसै लोगोसे हाबबोफिननाय बे हस्पिटालाव हाबबोफिनजानाय लामाया अबेनिफ्राय पइन्टआ बे हाबबोफिननाय पइन्टखौ आं देखायफिननोसै आं दा देबोरगाव पइन्टआव दं ओरै आंनि उनथिं दङ मेन लामा बे कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम थांनाय दहाय बे माबायाव ओंखारहैदोंमोन बे जाबाय दिमालगावनिफ्राय हाबदोंमोन दिमालगावनिफ्राय हाबनानै दा आं बेहाय ओंखारबाय तिलापारा तिलापारा जानानै जेन' केन्सार हस्पिटालनिफ्राय फैनानै आं देबोरगाव ओंखारबाय देबोरगावनिफ्राय थाङोबा केन्सार हस्पिटाला सर्ट जागोन खाथिसिन ओमफ्राय दिमालगावनिफ्राय फैयोबा हस्पिटाला गोजानसिन लामाया आं फैनो लामाया नैबे गारि थांनाया आं दिमालगाव टु नैबे देबोरगाव ओंखारफैबाय देबोरगावनिफ्राय आंनि उनाव दं मेन लामा
नैबे जाबाय ओरै कारिगावनिफ्राय फैनानै बे कारिगावनिफ्राय फैनानै ओमफ्राय नैबे जाबाय क'क्राझार थाङो ओमफ्राय आंनि उनथिं थाबाय रडआ केन्सार हस्पिटालाव थांग्राया ओमफ्राय नैबेथिं थांबा बे लामाया मोननै मोनथाम नैबे जाबाय बड'लेण्ड इउनिभारसिटि क'क्राझार बे मेन लामानिफ्राय ओरै थांबाय नैबे क'क्राझाराव थांगोन ओमफ्राय आंनि बेक साइडआव जि लामाया बे पइन्टनिफ्राय नैबे जाबाय सोनाबहा हाबलांनायानो जाबाय केन्सार हस्पिटालाव सहैगोन आं बे लामाखौ दा देखायफिनसै दहाय जि लामाजों हाबबोदोंमोन दिमालगावनिफ्राय हाबनानै आं फैदोंमोन केन्सार हस्पिटाल टु देबोरगाव दा आं देबोरगावनिफ्राय हाबलांफिनसै केन्सार हस्पिटालसिम ओमफ्राय देबोरगावनिफ्रायबा सर्ट जागोन दिमालगावजों हाबोबा लामाया गोलाव जागोन आंनि उनथिं दं नैबे साहाथिंनिफ्राय फैनाया जाबाय कारिगाव टु क'क्राझार ओरैजाय क'क्राझार नैबे उनना ओमफ्राय आं नैबे सिगांजों थांसै दाना आवगायनि लामाजों हाबलांसै ओमफ्राय बेजों थाङोबा केन्सार हस्पिटाला सर्ट जागोन ओमफ्राय दिमालगावजों फैयोबा एसे गोलाव जागोन बे जाबाय देबोरगाव टु केन्सार हस्पिटाल आंनि उनाव खारगासिनो दं कारिगाव टु क'क्राझार आं दाना आवगायलांसै दाना बे लामाजों देबोरगावनिफ्राय हाबलांसै केन्सार हस्पिटालाव आं दा नैबे पइन्टनिफ्राय गिदिंसै सिलाफारा होननायजों हाबबाय देबोरगाव टु सिलाफारा गामिजों हाबनानै केन्सार हस्पिटालाव आवगायलांसै दाना नायलांबाय थादो बोथोरा मोजां नङा ओंखायनो हास्लाब बानायनाय जादों अखाफोर हायाबानो जाबाय थावबो सोनो हास्लाबाखै गारियाव हथात आंनि हेलिकप्टार बोरायाव नैबे बेनिफ्राय थांबाय नैबे जाबाय गामिया बेखौ थिलाफारा होनो बेनि सिदा थाङालासिनो आं नैबे आगसिजों थांबाय नैबे आगसि लामायानो केन्सार हस्पिटाल बेजों थाङोबा दसेनो सहैगोन केन्सार हस्पिटाला ओमफ्राय दा हस्पिटाल सहैनोसैबा देखायनोसै बे लामाखौथ' मोनथिखाबाय बेनो थागोन देबोरगावजों हाबबोनानै नै सफैबायानोसै बेजोंबा केन्सार हस्पिटालसिम 1 किल'मिटार जागोन ओमफ्राय नोङो दिमालगावजों फैबा हयथ' 4-5 किल'मिटार जानो हागौ बेजोंबा सर्ट सफैफिनबायानो नै देबोरगावजों फैना दसे मोनबाय लामाया बेजोंबा सर्ट नायलांदो मेडिकेल कलेज बिसोर गासैबो गोदान जोब देनां जोंनि बर'फ्रानो फरायनो सुबिदा लानांगौ मानोना गावनि जायगायावनो थाखानाय मोनसे कलेजाव जुदि जों बर'आ सिट आवग्रिना लानो हायाबालाय मा जानो दा थाबैनो अपेनिं जासिगोन मेडिकेल कलेजावबो नै फैनानै सफैबायानोसै सफैना दहाय बे फैनायाव आं दहाय दिमालगावजों फैनाया बे लामायानोमोन एबार आं देबोरगावनिफ्राय हाबफिनबाय देबोरगावनिफ्रायबा सर्ट जायो लामाया ओमफ्राय दिमालगाव होननाय बे बिटिसि सेक्रेटारियेटनि खाथियाव हाबनाया गोलाव जायो नै फैनानै आं आगदाजों हाबनोसै दहाय आगसिथिं खोन्थाहरदोंमोन केन्सार हस्पिटालखौ देखायनोसै एबार आगदाथिं हाबनोसै आं बे आगदाथिंनो आगदाथिं हाबबाय बेनो गाबोन अपेनिं जानो गोनां केन्सार हस्पिटाल ओरैनो सफैबाय बे गासिबो मेडिकेल कलेज एरिया जोब जाहैबाय गामिनि थाखाय साजायगा बेनो जाबाय जोंनि बर' रायजोनि क'क्राझारनि केन्सार हस्पिटाला गाबोन अपेनिं जागोन बेनो मेन गेट बेनो क'क्राझार केन्सार हस्पिटाल फैनानै आं सफैबाय नैबे लामाखौ देखायनोसै दाना नैबे सिदा लामाया बहा थाङो बेखौ आं खोन्थाफिननोसै बे केन्सार हस्पिटाला बे आं दा गौरां ब्रिजआव दं उनथिंनि गामिया बर' गामि बे गामिया जाबाय कालुगाव होनो बेखौ ओमफ्राय बे लामाखौ देखायनाय कारना बेनो जेनेबा गसाइगावफोर कसुगावफोरनिफ्राय सोरबाफोर जुदि फैयोबा सर्ट लामा पाटगावजों फैनानै सिम्बोरगाव जानानै कालुगाव जानानै बे केन्सार हस्पिटालाव हाबफैनो हागोन बे लामाखौ नंखायनो दिन्थिनाय जादों आंनि उनथिंनिफ्राय फैनो हागोन बे उनथिंनि लामाया जाबाय पाटगाव सिम्बोरगाव ओरै आइथुगाव कालुगाव जानानै केन्सार हस्पिटालाव सफैगोन बेनो बे टटेल आं गासै मोनब्रै लामा देखायबाय मोनसेया जाबाय कदमतला अर्थात बिटिसि सेक्रेटारियेट देबोरगाव ओंखारगोन बे मोनसे लामायानो देबोरगावनिफ्राय आरो बे ओंखारहैफिनो ओमफ्राय मोनसेया जाबाय गौरां पार्कजों हाबनाय नैबे जाबाय गौरां ब्रिज मोननै गौरां ब्रिजनि लामा देखायबाय दानिया थ'दो बे जाबाय गौरां ब्रिजनिफ्राय गसाइगाव कसुगावनिफ्राय फैबा सर्ट जागोन पाटगावजों हाबोबा बे लामायानो बेलाय मेडिकेल कलेज जानाय दै सेरावनो जायगाफ्रा समायो ओरैबो बान्दो खोबाय
गाबोननि थाखाय साजायगासिनो दं गाबोन अपेनिं जागोन जेला जोंनि बर' रायजोआव दासो गंसे केन्सार हस्पिटाल लामाया बेनो लामाथ' बेदारिनि खामानि मावनायनि थाखाय दासो चेयार टेयार लाबोदों बेनो बेनो गाबोन अपेनिं जागोना गोबाव खालामला मोनानोसै माथो बोथोराबो बारा मोजां नङा जि हायो देखायबाय दानिया न'आव थांनोसै रायजोफोर लामा मोनब्रै देखायबाय लामाखौ जुदि मोजां मोनदोंबा कमेन्टआव होनदो बयनिबो सुबिदा जागोन खोमा मोनब्रै लामा देखायबाय केन्सार हस्पिटालखौ देखायनाय ना थांनोसै नै आं थांनाय लामाया जाबाय देबोरगाव टु BTC सेक्रेटारि ओंखारलांनाय लामाजों आं आवगायलांफिनबाय ओमफ्राय न'आव सहैगौमानि बारा टाइम नङा 10-15 मिनिट नांगोन भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामलायदो जों बर' रायजोफ्रा बयबो मोनथिनायनि मानोना जोंनि रायजोआव दासो गिबि जानो नागिरदों हिसाबै गाबोन अपेनिं जागोनबाबो आं दिनैनि सिगाङावनो बयनोबो मोनथिनायनि थाखाय भिडिअखौ बानायनाय जादों दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जानोसै जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो शेयार खालामनाय बेनि थाखायनो खालामनाय जागोन जेनेबा खालामनांगौआ बेनो आंनि पपुलारिटि नङा बियो आंनि पपुलार जानायनि थाखाय नङा केन्सार हस्पिटालखौ जाहाथे बयबो जोंनि बर'फ्रा मोनथियो बेनि थाखायसो आं शेयारखौ खालामजानो लुगैदों आरो शेयार खालामनायनि माबायानो जाबाय जेनेबा आं लामाखौसो खोन्थादों केन्सार हस्पिटालाव फैनाय लामाखौ देखायनाय जादों दस्रा जेबो माबानि थाखाय देखायनाय जायाखै जाहाथे बयबो फैनायाव उसुबिदा दाजाथों आरो फैनायाव सुबिदा जाथों होननानैसो आं बे भिडिअखौ बानायखादों आरो दिनै आं बेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै बयनिबो न'खराव सुख शान्ति जाथों जाहाथे असुख बिसुख दाजाथों आं बे हस्पिटालखौ देखायनाय केन्सार हस्पिटालखौ देखायनाय उद्देश्यआनो जाबाय जेनेबा सोरनिबा न'खरफ्राव जाया नङा मानसि देहा जाफ्लांबायनो हागौ जुदि दस्रा गोजानाव लांनांगौबा गोबां थाखा फैसा खरस जायो खाथियावनो जाखानानै जुदि थाब सफैयोबा निदानफोर जानो गोनां मानसि दङबाबो निदानफोर जायालासिनो बारग'नो हागौ बेनि थाखायनो आं लामाखौ दिन्थिना होदों मोनब्रै लामा दिन्थिनाय जाबाय बेजों लोगोसे खाथि खालानि मानसियाथ' मेरला बारस' दुब्लिजों बारस'नाबो सहै जाहैबाय दा गोजानफोरनि फैनायनि थाखायसो आं बे लामाखौ दिन्थिनाय जादों मेन लामाया BTC सेक्रेटारियेट दिमलगाव टु नैबे दिमलगावथ' नङा BTC सेक्रेटारियेटनि बारनानै कदमतलानिफ्राय देबोरगावनिफ्राय कदमतला बेखिनियानो आं नैबेखिनिखौनो बयनोबो फोरमायनायथ' नङा बुंफोरनानै होनायजों लोगोसे दिन्थिना होनायजों लोगोसे आंनि बुंनांगौखौ एसेयावनो दोननाय जाबाय गाज्रिना मोनसे रायजो माबाफोर भिडिअ बानायनाय भुल बान्थि जानो हागौ आरो स्कुटाराबो बोराय जाबाय साउन्डफोरखौबो मोजाङै खोनायाखै जानो हागौ बेनि थाखायनो गोरोन्थिफोरखौ निमाहा बिनानै आंनि भिडिअखौ दिनै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय रायजोफोर।